खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिय'आव आं मिथिका नार्जारि दिनै फुंबिलिनि गाहाय रादाबफ्राव दङ। सा गुवाहाटीयाव थांनाय फेरि सिबिथायखौ दोनथ'नांबाय। खावनाय बाइकजों लोगोसे साथाम सिखावखौ हमदों रङिया पुलिसा। हाइलाकान्दियाव गोबां बिबांनि निसा टेब्लेटजों लोगोसे साथाम हमजादों। इन्डिया आरो मंगोलिया आर्मिनि गेजेराव डिफेन्स ट्रेनिं एक्सारसाइज। शिवसागरनि सेरेकापुराव लामा जाब्रथाय। आमेरिकानि आलास्कायाव 7.4 रिक्टार स्केलनि बांग्रिं। सेथि थाखोआव उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ मान बावदों एबसु आरो बर' थुनलाइ आफादा। बिजनीआव बिपिएफआ दैबानाजों लोमजानायफोरनो मुवा बेसाद रानदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। आथिखालाव रायजोनि दाब दाब जिल्लायाव गोबां अखा हानायनि जाहोनाव बुरलुंबुथुर दैमानि दैया खैफोद सिमानि गोजौजों बोहैनायलाय सा गुवाहाटीयाव थांनाय फेरि सिबिथायखौ लोब्बायारि बिफान इनलेन्ड वाटार बिफाना दोनथ'होबाय। सा गुवाहाटीयाव फेरि सिबिथायखौ माब्ला जागायफिनगोन बेनि रोखा जाथ'वाखै। मानो होनोब्ला बुरलुंबुथुर दैमानि दैया रानागौमानि गुवाहाटीनि फेरि सिबिथायखौ जागायफिननो हानाय नङा होननानै फोरमायदों इनलेन्ड वाटार एबा दै लामा हान्थामेला बिफाना। कामरुप गामियारि जिल्लानि रङिया रेल स्टेशनाव रबिबारखालि पुलिसा साथाम बाइक सिखावखौ खावनानै लाबोनाय AA01 DA 0367 नम्बरनि 220 पालसार बाइकजों लोगोसे हमनो हादों। हमजानाय बाइक सिखावफोरनि मुङा फारियै बायहाथा सारियालिनि मइनुद्दिन आहमेद, नलबारि हरिपुरनि साहिल आहमेद आरो नगाव कटियातलिनि दिप बर' होननानै सिनायथि होदों पुलिसा। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बे बाइकआ गुवाहाटी नोगोरमायाव गोमादोंमोन आरो परलुमुख थानायाव FIR होजादोंमोन। आथिखालाव पुलिसा बिसोर साथामखौबो सेबगासिनो दं होननानै मिथिहोदों। बराक सेरफां हाइलाकान्दी जिल्लानि लाला पुलिस थानानि बेन्दोंआव आब्दुलपुर पुलिस आउटपस्टआव साथाम ड्राग्स फालांगिरिया गोबां बिबांनि जाबा निसा टेब्लेटजों लोगोसे हमजादों। बिसोरनिफ्राय पुलिसा गासै 40 लाख रां बेसेननि 8,000 जाबा निसा टेब्लेट जब्द खालामनो हादों। ड्राग्सजों लोगोसे हमजानाय साथामनि मुङा फारियै आकबर हुसेन लस्कर 25 बोसोर, आनवार हुसेन लस्कर 23 बोसोर आरो जाबिरुद्दिन लस्कर 28 बोसोर होननानै सिनायथि होदों। हाइलाकान्दी जिल्लानि ASP बिद्युत दास बर'आ फोरमायदों दि बिसोर साथामखौबो पुलिसा महनपुर आरो कृष्णनगरनिफ्राय हमनो हादों। पुलिसा सिगांनिफ्रायनो बराक सेरफांनि गुबुन गुबुन जायगा फारियै महनपुर, कृष्णनगर, टनसेरा, साहाबाद आरो बिलासपुरा ओनसोलाव ड्राग्सनि सोमोन्दै सुलु मोनबाय थादोंमोन। आथिखालाव बिसोर साथामनि हेंथायै पुलिसा ADPS आयेननि दहाय लानानै केसखौ रेजिस्टार खालामबाय। मंगोलियानि उलान बाटाराव इन्डियान आर्मी आरो मंगोलिया आर्मिनि गेजेराव 15थि काउन्टार इन्सार्जेन्सि डिफेन्स ट्रेनिं एक्सारसाइज जागोन। 17 जुलाइनिफ्राय 31 जुलाइसिम जानो गोनां बे डिफेन्स ट्रेनिं एक्सारसाइजआव बाहागो लानो थाखाय रबिबारखालि इन्डियान आर्मिनि सा 43 जवाना मंगोलिया फारसे रावना खालामबाय। मंगोलिया आर्मिनि बे डिफेन्स ट्रेनिं एक्सारसाइजखौ नमेडिक 11-23 मुं होनाय जादों। मख'नो गोनांदि बेनि सिगाङाव 2019 मायथाइयाव इन्डियान आर्मिनि जम्मु काश्मीर लाइट इनफेन्ट्रि बेटालियननि गासै सा 84 जवाना मंगोलिया आर्मिजों नमेडिक 11 डिफेन्स ट्रेनिं एक्सारसाइजखौ मंगोलिया बागलहानि स्पेशल फोर्स ट्रेनिं स्कुलाव जथायै काउन्टार इन्सार्जेन्सि डिफेन्स ट्रेनिं एक्सारसाइज खालामखांबायमोन होननानै इन्डियान डिफेन्स मन्त्रालया मिथिहोदों। खर'सा आसामनि शिवसागर जिल्लानि सेरेकापुर गामियाव ONGCनि गंसे बाइक आरो डाम्पारनि गेजेराव मोखांजों मोखां सौग्रावलायनायाव गासै 9 ONGCनि मावफारियाफ्रा गाज्रि जोखोम जादों। जोखोम जानायफोरनि गेजेराव बासनि ड्राइभार दिपेन बरालियाबो दंफायोमोन होननानै मिथिहोदों।
पुलिसनि सलंआव मिथिहोनाय बायदिब्ला ए स्टेशननि गंसे बासखौ ONCG बिफाना भारा लांदोंमोन आरो शिबजापुरनिफ्राय लाखुवा फारसे थांगासिनो दङमोन। बे समावनो डाम्पार आरो बासनि गेजेराव सौग्रावलायो। जोखोम जानाय ONCGनि हान्थियारिफोरखौ आथिखालाव देहा फाहामसालियाव थिसनबाय होननानै शिबजापुर पुलिसआ फोरमायथिदों। आमेरिकानि लैथो रुगुं रायजो आलास्कायाव 7.4 रिक्टार स्केलनि गोख्रों बांग्रिं मावदों। अदेबानि बेसेबां खहा जादों एबा जायाखै बेखौ रोखा फोरमायाखै। अदेबानि फैगौ समाव लैथोनि दैया बुसावबोनानै सुनामि जानो हागौ होननानै आमेरिकानि जिअलजिकेल सार्भे बिफाना मिथिहोदों। सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला लैथो सिंनि 9.3 किल'मिटार गाहायनिफ्राय नारखांदोंमोन बे बांग्रिंआ। मख'नो गोनांदि थांनाय 1964 मायथाइयाव आमेरिकानि आलास्कायाव 9.2 रिक्टार स्केलनि बांग्रिं मावदोंमोन। अब्ला बै समाव गासै सा 250 सुबुंनि जिउ खहा जादोंमोन। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमा बेन्दोङाव थानाय गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गबरधना गुदि बर' थुनलाइ आफादनि बानजायनायाव गबरधनानि बड'लेण्ड नब्लाङाव दिनै गबरधना दख'रानि बेन्दोङाव थानाय 2023 मायथाइनि मेट्रिक आरो HS आनजादाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारि लादों। बे बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गबरधना गुदि बर' थुनलाइ आफादनि बेन्दोङाव थानाय देग्लाय बोसोरनि मेट्रिक आनजादनि सेथि मासियाव गासै सा 22 आरो HS आव गासै सा 18 उथ्रिसार जानो हानाय फरायसाफोरखौ बरायनायजों लोगोसे मान बावदों। बे बरायनाय आरो मान बावनाय फरायसाफोरनो मान बिलाइ, लाइसि आरो लोगोसे गांफा आर'नाइ फालि गथायदों आरो बिमा बिफानोबो गांफा आर'नाइ होनानै मान बावदों। हाबाफारि बायदियै बड'फानि मुसुखायाव बिबार बावनाय हाबाफारि बावजेनगिरि महरै बाहागो लादों गबरधना दख'रा गुदि बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि मणिकान्त स्वर्गियारिया। बरायनाय आरो मान बावनाय हाबाफारियाव मासिगिरि महरै बाहागो लादों गबरधना दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि शंकर गयारिया। बे हाबाफारियावनो गाहाय आलासि महरै बाहागो लादों डक्टर दिपाली खेरखातारिया। चिरां जिल्लानि बिजनी बेंखन्थायाव गासै मोन 12 रिलिफ केम्पआव सुबाइजार ब्लक BPF दोलोनि मावथिफोरा दै लोमजानाय दुखुथियाफोरनो मुवा बेसाद राननानै हैदों। गुमुरगाव गुदि फरायसालि, 110 नं थांगाबारि JB गुदि फरायसालि, 360 नं सामथाइबारि गुदि फरायसालि, सानजा दैमुगुरि गुदि फरायसालि, 1 नं साराफेट आरो खान्थालगुरिखौ लाफानानै गासै मोन 12 आश्रय बादायाव मुवा बेसाद राननानै मोजोमसे अनसुंथाइ रानदों। मख'नो गोनांदि बेनि अनगायैबो BPF दोलोनि मिरु कमिटिनि मोनसे दोलोआबो दैबानाजों रिलिफ केम्पआव थानाय दुखुथिया सुबुंफोरखौ सुलाद एबा खौरां लाहैदों। दिनै फुंबिलिनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।